खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैलिया बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दोलो सोलायनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बिदिनो प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल सरकारखौ मोजां मोननानै खैराबारि बिएफआव गोबां रायजो राजाफोरा इउ पिपल दोलोआव जयनिं जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन दोलोनि सा 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउ पिपल दोलोआव जयनिं जाफैदों। बे जयनिं हाबाफारियावनो खैराबारि बिएफनि इउ पिपलनि गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै खैराबारि समष्टिनि जामुगुरि होननाय मोनसे गामियावहाय बियो राभा गामि बे गामिनि गासै 22 जन माने सुबुङा दिनै प्रमद सार दैदेननाय इउ पिपल राजखान्थि दोलोआव बिथांमोना गोसो गोरबोजों मोजां मोननानै इउ पिपल राजखान्थि दोलोआव जयेन जादों आरो बिथांमोनखौ दिनै जों खैराबारि ब्लक कमिटि इउ पिपल राजखान्थि हान्जानिफ्राय बरायदों आरो आसा खालामदों बिथांमोननि जगदाननि गेजेरजोंनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जि बिटिसिनि जि बिसायख'थि पिटिआरनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि इउ पिपल दोलोनि जि बिजाथि बिथाङा गोबां भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। थांनाय समाव जोङो नोजोर होयोब्ला बे जामुगुरि एलपि स्कुलनि जि भट सेन्टार बे सेन्टाराव गासै 891 भट दङ। बिनि गेजेराव बांसिन भटखौनो जोंहा बिजेपि दोलोआ मोननो हादोंमोन 218 भट बिथांमोना मोननो हादोंमोन। जों इउ पिपल हिसाबै खम भटखौ बे सेन्टाराव मोननो हादोंमोन थांनाय समावहाय। बेबायदिनो बिथांमोना थांनाय गोलाव समावहा 15 बोसोराव बिपिएफनि सरकार थांबाय आरो बे बोसोरबायाव जिहेतु एमसिएलए भबेन्द्र बर' बिजेपिनि दङमोन, बिजेपिनि एमपि दिलीप सयकिया बिथां दङ, बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर' बिथांमोन थासेयावबो बे गामिनि जि माने 2 किल'मिटारनि लामा बियो माब्लाबाबो जाफुङाखैसै। दिनै गामिनि माने लामाया माने हाब्रुजों माने थांलाय फैलाय खालामनो रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा। दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर बोनानै गामियाव जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बेफोर जेंना जेंसिफोरखौ बिपिएफ बा बिजेपिआ बिथांमोननि एमपि एमएलए माने एमसिएलए बिथांमोना मावफुंनायाव आबुङै फैमाल जानायनि थाखाय बिथांमोना बे खेबावहा बिटिसि बिसायख'थियाव सेप्तेम्बराव जानो गोनां बिथांमोना सिद्धान्त लादों प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय इउ पिपल राजखान्थि दोलोआवनो ट्रेक्टरनि सुबुयाव माने बिथांमोना भट होनानै जोंनि बिजाथिखौ गोबां भटआव देरहानो थाखाय बिथांमोन गामि आफादनिफ्रायबो थिरांथा लादों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आसा खालामदों दिनैनि थारिखआव बिजेपि बा बिपिएफनि खुनु परिबेस गैया बिटिआर बा बिटिसिआवहा फैबाय थानाय समावहा ट्रेक्टर आरो ट्रेक्टर जोंनि इउ पिपल बेखौल' जोङो नुनो मोनबाय थादों। बेखायनो जोंनि समष्टिनि गासैबो थाखोनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो खैराबारि ब्लक कमिटि बा इउ पिपलनिफ्राय बेखौनो खावलायहरगोन जाहाथे बे बारावहाय थांनाय समाव जोंनि रायजो राजा बिथांमोना गोबां जाहोननि थाखाय बिपिएफ बा बिजेपिनो भट होदोंमोनब्लाबो बेफोराव हयथ' जोङो मोनसे आसा खालामदों बा खावलायहरगोन। दा बिथांमोना बे खेबावहाय ट्रेक्टरनि सुबियाव इउ पिपल दोलोनो भट होनानै जाहाथे बिथांमोना जोंनि ट्रेक्टरनि बा जोंनि इउ पिपलनि बिजाथिखौ गोबां भटआव देरहाहोनानै खैराबारिनिफ्रायबो सासे डाइरेक्ट प्रमद बर'जों खामानि मावनो हानाय एमसिएलए बा इएम जाहाथे मोननायाव जाहाथे बिथांमोनाबो खामानि मावगोन। जोंबो ओनसोलनि सासे बेक्ति हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै। बेखायनो दिनै खैराबारि हालामाव थांनाय 2020 खम भटआवसो जेननो गोनां जादोंमोन। दायो बे 4 बोसोरनि गेजेराव मथा-मथि 5,000निख्रुइ बांसिन माने सोद्रोमाफोरा बिपिएफ बिजेपिनिफ्राय फैनानै इउ पिपल दोलोआव जगदान जादों। दा बोसोरनि जिखिना भट बेखिना इनटेक दंखायो जोंहा आरो जिहेतु 5,000निख्रुइ बांसिन भटारफोरा जोंनियाव प्लास जाबाय। बे हिसाबै खुनु फैदो खैराबारि समष्टियाव माने इउ पिपलनि बिजाथिया आसा खालामदों गासै थाखोनि रायजो राजा फैबाय थानाय समावहा सिद्धान्त लागोन जे ट्रेक्टरनि सावगारियावनो इउ पिपल दोलोनि बिजाथिनो गोबां भट होनानै देरहानायाव बाहागो लागोन। बेखौ जोङो दोलोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय, खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों।